guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायबावनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय आंखौ माबाय सानदों दख'ना गाननायखाय गोबां मानसिफ्रानो होनो आंखौ वेस्टार्न ड्रेसनिख्रुइ दख'ना गानबालायनो मोजांसिन नुयो होननानै नंगौना नङा मिथिया खिन्थु आं लोदोदो जाफिनलायबाय गाइस आं एसे जाबानो लोदो जायो आंनि बायसा खाफाल रावहाबो थानाङा आंनि बायसा मोदोम रावहाबो थानाङा आं बायो मोदोम जाजानो जाबाबो मोदोम जायो बिदिसो जानांगौमोन आरोना आङो स' दिनैहाय आङो मा खालामो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नै नोंथांमोननो आं दिनैहाय दिन्थिनोसै आं इन्ड'नेसिया आरो मालयेसियानिफ्राय मा लाबोखो थ' मालयेसियानिफ्राय नैबे आं टुइन टावारनि बिदिखौहाय लाबोदों आरोना श' पिसखौहाय ओमफ्रायहाय नै माखासे मेगनेट माबायावहाय दोननो थाखाय ओमफ्राय लोगोफोरनोबो लाबोदों आङो हैनायानो जायाखै दासिमबो सोरबा साफा सानैनो होबाय आरो दंबावो होबावनांगौ ओमफ्राय नोंथांमोना माबोरै नुदों खोन्थानानै होदो ओमफ्राय नैबेफोरनो जाहैबाय बालि लिरनाय थानाया नै इन्ड'नेसियानि थ' गासैबो बियो फ्रिजनि मेगनेट जा साइजखा दा नैबे जबा बिबारनिया जा साइजखा ओमफ्रायहाय आरो मा लाबोदोंमोनलै आंथ' आरो बारा लाबोआखै जेबो खालि बिदि श' पिस मेगनेट बेफोरखौल'सो लाबोदों आरोना ओमफ्रायहाय नै दायो जोङो ड्राइ फ्रुट्स बायनानै लाबोदोंमोन आं बिराद मोजां मोनो ड्राइ फ्रुट्स जानो थ' जोंहानि न'आवहाय बेलेग बुस्थु थायाबाबो ड्राइ फ्रुट्सआ थाखायो आरोना ओमफ्राय नैबेयो जाहैबाय स्पेसियल माबायदि स्पेसियल होननानै बुङोबा नैबे खिजुरनि रोसिदों होनाय आरोना नैबे ड्राइ फ्रुट्सआ थ' इयो गोदै बिराद गोथाव मोनजायो खिजुरनि रोसिजोंहाय मिक्स खालामनाय नैबे ड्राइ फ्रुट्सआ थ' बिनि थाखायनो एसे गोमो नुदोंना बरिया आरोना गोथाव गोदैनो दिनै जोंहा लावदुमनि बार्थडे बेखायनो जोंहा दिनैहाय लावदुमजों आंजों डिनार खालामनो फैदों बाहेरावहाय आरो आं जा गोबाव थाबोबायना बेलेगाव बिराद गोबाव जाबायमोन दिनै बार्थडेनि दिनाव आं सफैनानैहाय आरामसे जोङो बाहेराव जानो फैबाय बेयाव जनो बाबाय आङो बैयाव थांनोसै बियो बहुत सिगांनि भिडिअ आरोना ओमफ्राय आं होबाय मानोथो ओरैनो भिडिअखौ लागारखो नङा होमबा आपल'ड खालामाबा थ' बेखायनो आङो एज ए मेम'रि थालांथोंसै होननानै होबाय आरो जायै लोङै लदादा जाजोब्बाय एसे जाबानो फुङो आङो मानोथाय ओरैबायदि गाज्रि आंना खाफालानो मोजां नङा एकदमबारे मा होनबावनो आरो नै ओमफ्राय लिपस्टिक बे ग्लसि लिपस्टिक लाबा बिब्दिनो स्ट्र'आवहाय नांलाजोबो आरोना मेट लाबासो नांलाया खिन्थु आं दाना ग्लसि माने लिपस्टिकफोरखौसो मोजां मोनो आरोना ग्लसि लिपखौसो दायो जोंहा सुसिया मोनफैबाय बाटार गार्लिक प्रन्सआव मोनफैबाय ओमफ्राय नैबे आगैया जोंनो जा मोजाङै सार्भ खालामनानै होबाय बेयावहाय मावो आगैया बिराद मोजां मोनबाय आगैखौ लोगो मोननानै ओमफ्राय बे आगैयानो जोंखौ रिकमेन्ड खालामनानै होदो आरोना नैबे डिसखौ लाबो बिराद टेस्टि जागोन होननानै स' थेंक इउ स' माच आगै लोगो मोनना मोजां मोनबाय बिब्दिनो मोजाङै खामानि मावलांबाय था ओरैनो न'आव थानायनिख्रुइ बिदि मावनाया बिराद मोजां दे बार्थडे सहै बेस्रा बार्थडे गिफ्टखौनो होजायासै आंनो उपाय गैया
फैसा थाखाबो गैया नालाय मा बार्थडे गिफ्ट होफैथारनो लावदुमनो बोरायबायना होला आरो दे नोंथांमोना खोन्थाहरलाय लावदुमा बेसे बैसो जाखो लावदुमनि बार्थडेया बेसे इयार्स जाखो लावदुमा बे बोसोरावहाय नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय नोंथांमोना मिथिखायो आं डिम साम्स जानो बेसे गोथाव मोनो नङा होमबा थ' जाखांबाय माबाय ओमफ्राय बिनि नेक्स्ट दिना जों मुभि नायनो थांदोंमोन मा मुभि मोनलाय स्ट्रीट 2 ओमफ्राय ओरैबायदि बकवास माने आं रिभिउ नुनानै लावदुमखौ एकदमबारे आं फर्स खालामबाय थांनो थाखाय बे थांनोनो गोसो गैयामोन बे मुभि बेफोरनि इन्ट्रेस्टेड गैया बेहा खिन्थु आंनि थिननायाव लांबाय आङो ओमफ्राय आंखौसो रायसोबाय नोंनि थाखाय आं फैबाय मुभियानो मोजां नङा माबायदि मुभि दिन्थिगोन होननानै मिथिबायना स्ट्रीट 2 आंनि थाखाय एकदम बेकार आं मोजां मोनथाराखै खिन्थु मानसिफ्रा माखौ नुनानै बिराद मोजां मोनदों होननानै बुंखोथाय मिथिला आरो थ' नोंथांमोना माबोरै मोनो स्ट्रीट 2 खौहाय माबोरै नायदोंमोन बा माबोरै मोन्दोंमोन आंनो खोन्थाहरनो दाबाव दे guys दायो आङो वाटारमेलन बिराद जानो लुगैदों वाटारमेलन जानोबो लुगैदों ओमफ्राय जुसबो लोंनो लुगैदों आरोना स' हानो आङो फैदों नोंथांमोनाबो आंजों लोगोसे दायो हानानै लानोसै जानानै मस्त' गोदोरथार दस' दुर्गाया दाख्लैनो फैदों 2 तारिखनो मायाव दुर्गा देबिया फुजानो इदि आसुआ हामा दा नावदो फैबाय थादों दाख्लै माबादो फैदों गरायजों गरायाव थिनबाबाय नों नाव नांगौ जायो आयौ गोबावथार नामा माथो गोजा नङा नामा गोदै जागोन ना जायाबा वाव what a गोजा watermelon मोजां जागोन गुसु ना माबाखौ लोंगोन दा जुसखौ इनिखौ वाटारमेलन जागोनसो जुस बानायनाङा बिदि पिस हानोसै ना बिगुरखौ हानाङाब्रा बिगुरखौलाय मानो हानांगौ जाखो बिदिसो जागोन ना आं मोनसे जानो लुबैबाय Ano? Yeah. डेन्जार जाखायो नालाय ओमफ्राय बुंबाय थासिगोन आंनि मोदोमा मानो देरो नै बिनि थाखाय देरो आरो दा बिराद गोदै माने हा जाबनबा फाय आं नुहुराखै लायदा दायो आङो माबानायखौ जुस बानायबाय दायो लोंनोसै आरोना माबायदि जादों आं खिथानो नोंथांमोननो बरिया